खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 31 मार्च 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ आइफिल टावार डे महरै फालिनाय जायो आइफिल टावार साना जोंखौ टावारनि मख'जाथाव मोनसे डिजाइन आरो मुलुगनां सुबुं समाजाव अरायथा गोहोम खोख्लैनायखौ गोसोखांहोनायनि थाखाय फालिनाय जायो बेयो थागिरिफोर आरो दावबायारिफोर मोन्नैनिबो थाखाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोर दिन्थिफुंनायफोर आरो लामा दिन्थिनायनि गेजेरजों बे आरोंदायारि सोमोनांथावनि समायनाखौ रंजानो मोनसे खाबु होयो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ एनेस्थेसिया टेक डे क्रायला क्रायन डे आरो नेशनेल फार्म वार्कार्स डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000398822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन